आरो हाग्रामानि जा बुंनाय राव बियो गावनि गोसोखौ बुरखायनाय मोनसे रावसो। सेकेन्ड पजिशन बे गावनि गोसोखौ सेटिसफाइ खालामनो बुंनाय रावसो। खिन्थु हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ जोबस्रांनो थांगासिनो दङ। खोब खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्चाप जानो थांगासिनो दङ। बिथाङा बबे दोलोजों मार्चाप जानो नागिरदों आं बेखौ मिथिया, खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बिथांनि बिपिएफ दोलोआ जोबसिगोन, मार्चाप जासिगोन आरो हाग्रामायाबो बिपिएफ दोलोनि गासै मानसिफोरखौ लानानैनो गावनि बिपिएफखौ फोजोबखासिगोन बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला। आरो देबोरगाव समस्तियाव बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ आं गावनो लागोन। साना सानजाहा ओंखारो सोनाबहा हाबो, बेयो अराय सैथोखौ दोनखोमानो हाया। जोंबाय थानाय साथिखौ बा बाथिखौ बा जोंलारिखौ नोंथाङा खादाजों जोबनानै दोनब्लाबो बिनि पहरा जेरैखि जायाबाबो ओंखारखागोन, बेयो सैथोखा। दिनै इउपिपिएल दोलोनि जा थिक पजिशन बेखौ रावबो ना होननानै बुंनो हाया। आरो हाग्रामानि जा बुंनाय राव बियो गावनि गोसोखौ बुरखायनाय मोनसे रावसो। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौसो क्लियार बुंनो नागिरदों। खोब खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्चाप जानो थांगासिनो दङ। बिथाङा बबे दोलोजों मार्चाप जानो नागिरदों आं बेखौ मिथिया, खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बिथांनि बिपिएफ दोलोआ जोबसिगोन, मार्चाप जासिगोन आरो हाग्रामायाबो बिपिएफ दोलोनि गासै मानसिफोरखौ लानानैनो गावनि बिपिएफखौ फोजोबखासिगोन। आं इउपिपिएल दोलोनि सासे आंबो सोद्रोमा हिसाबै आं बिथांखौ खावलायनोसो नागिरदों। बिथाङा जुदिहे इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला, जेराव हाग्रामाया गावखौ जेनगोनखौ मिथिखानानै दिनै गुबुन राजखान्थि हान्जाजों मार्चाप जानो नागिरगासिनो दं, सिङाव रायलायखोमागासिनो दं, जोंनियाव मोननाय इन्टारनेल इनपुट बायदिबा रायलायगासिनो दङ। बेनिखायनो हाग्रामानि देरहानायनि दायित्वखौ आं बिखा फोरदाननानै बुंनो हायो जे बिथांनो जोङो इउपिपिएल दोलोआ देबोरगाव समस्तिखौ होनो राजि, जुदि बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला। आरो देबोरगाव समस्तियाव बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ आं गावनो लागोन। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय थाबाय। बे पजिशन, थार्ड पजिशन, फर्थ पजिशन, फिफ्थ पजिशन, वान पजिशन, सेकेन्ड पजिशन बे गावनि गोसोखौ सेटिसफाइ खालामनो बुंनाय रावसो। खिन्थु हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ जोबस्रांनो थांगासिनो दङ। आरो बिनि थाखायनो हाग्रामानो इउपिपिएल दोलोनि जानानै देबोरगाव समस्तिखौ होनो थाखाय जों राजि जानानै दं। दा 2022 जे बिटिसि बिसायख'थि बेयाव बिथांनि जे मोनफ्रोमबो मेल मिथिङाव बिथाङा फोरमायो जे फैगौ 2022 मायथाइयाव बिपिएफ दोलोआनो 100% सरकार दागोन बेबायदि बाथ्रा। आं बेखायनो होनदों बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दं। सैथोआ जेब्लायबो सैथोखा। बिपिएफआ जोबनो थांगासिनो दंखायो, बेखौ जोंनि बिटिआरनि 35,86,62,सा बिटिआर बासि दङ जोंनाव भारतीय नागरिक। जों साफ्रोमबो मिथिगौ बिपिएफआ जोबनो थांगासिनो दङ आरो बिपिएफआ गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिजों मार्चाप जानो थांगासिनो दं, बे सिंनि खोथा। आरो इउपिपिएल दोलोनि आं सासे सोद्रोमा हिसाबै सेकेन्ड खेब आं बुंबावबाय, बिथाङा जुदि इउपिपिएल दोलोआव मार्चाप जाफैयोब्ला हाग्रामानि थाखाय देबोरगाव समस्तिया खुला जानानै दं। देबोरगाव समस्तियाव बिथांनो जों टिकेट होगोन आरो बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ जों लागोन आरो आं गावनो मावगोन। कास्टम बसुमतारी बिथांमोना बिक्रम दैमारि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंथियो ससियेल मिडियानि गेजेरजों टार्गेट खालामो इउपिपिएल दोलोखौ। कास्टम, बिक्रम, ओमफ्राय मा होनदों सासेया प्रहला, बिथांमोनाथ' हाग्रामानि थाम्फै होग्रा साफा सुबुंसो। गतिके हाग्रामा महिलारिया बिपिएफखौनो फोजोबोब्लालाय कास्टम मोनालाय मानिथो इसु थाबावनो हागौ। गतिके हाग्रामाया जेजों थांगोन बिनि उन उननो बिथांमोना थाम्फै होलांबाय थाखागोन।
इउपिपिएल दोलोआव हाग्रामाया जयेन जाबा इउपिपिएल दोलोआव खारबोनांगोन कास्टमाबो बहाबा गुबुन पार्टियाव थाङोब्ला बे पार्टियावनो थांनांगोन गतिके हाग्रामायानो गासिबोखा बिपिएफआव हाग्रामा गैला माने आरो बहाथो बिपिएफ थाबावनो